Hello everyone, welcome to my channel. नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअ फरायलायबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं। दिनै आं गामियाव बेरायफैदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों बिथिंजाय दङ दैमा गामि गेजेरजोंनो बोहैलांनाय आरोना लोगोफोर नै दै नाला फिसा दं आरोना बेजों ओरैजाय बोहैलांनाय जाबाय सुइस गेट आरोना लोगोफोर दै बाज्रुमनाय। ओमफ्राय नैथिं माखासे फैगासिनो दं नै लोगोफोर सिंजों मानसि ओंखारबोगोन दै नै मा खावदोंलै नोंसोर र' मालाय बारियाव मा खावदों र' नोंसोरो दैमा बारनो नागिरदों आरोना लोगोफोर नैथिंजाय गोथौ नालाय एक्सुवेलि नैबे साजों फैबाय आरोना लोगोफोर। दायो दंफैयो आङो फोथारबारियाव नै लोगोफोर फोथारबारियाव मोसौ लांनो फैदों आरोना लोगोफोर। बेजों लोगोसे नोंथांमोन आं जोंनि फोथारखौ एसे मोजाङै देखायगोन नोंथांमोना नायदो नै लोगोफोर बे जाबाय जोंनि माइ गायग्रा फोथार आरोना लोगोफोर बेसेबा गुवार नै ओमफ्राय नैथिंजाय थाबाय जोंनि गामि बे जाबाय जोंनि गामि आरोना। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम लोगोफोर भिडिअखौ माबायदि नुदों आरो नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबा साबस्क्राइब खालामदो। बाय बाय लोगोफोर आरो आंनि गुबुन मोनसे नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनसिगोन।